बयखौबो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय जिहेतु जोङो प्रेस मुसाहारि सारा जोंनि 37 नं धनस्री समस्तियावहाय जोङो दा केन्डिडेट हिसाबै मोननो हानानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा जोङो दा जिहेतु जोङो केन्डिडेट हिसाबै मोन्दोंबाबो जोङो दा देरहानाय बायदि जोङो अनुभब खालामदों मानो होनबा थांनाय बोसोरबायावहाय बियो जिहेतु जों धनस्री समस्ति हिसाबै जों देरहादोंमोन नाथाय जोंनि सरकारखौहाय जोंखौ लाफायैखाय जोङो गोबांथार खस्थ' मोन्दों नाथाय सारा गोबांथार MCLA हिसाबै गोबांथार माबा मोननांगौ सुबिदाफोरखौ मोननांगौफोरखौ मोनाखै थेवब्लाबो जोंनि प्रेस मुसाहारि सारा जोंनि गामि ओनसोलावहाय बयखौबो दुखुआव सुखुआवहाय गोबांथार सहाय खालामदों आरो जेसेबां बियो थाङै न'खरफ्रावबो सोरबाफोर माबाफोर बेमार आजारानो जा सोरबाफोर माबाफोर दुखु बिपदावनो गोग्लैया मानो बिसोर गासैखौबो सहाय खालामदों आरो जिखुनु जि खामानि मावलांनांगौ बेखौहाय जेब्लायबो जोंखौहाय नारभास जायालासेनो आवगायलांहोबाय थादों आरो जोंनि गासै समस्तिया बिथांखौ जोबोद मोजां मोनो बिसिनि मावनाय बिनि आदर्श नेताफोरखौ जोङो गासैखौबो मोजां मोननाय हिसाबै जोङो दा बयबो बेखौनो जोङो जोंनि बे 37 नं धनस्री समस्तियावहाय एबारावबो जोङो जोंनि प्रेस मुसाहारि सारखौ देरहाहोगोन होननानै जोंहा बयबो थिरांथा लादों आरो जों 100% जोङो धनस्री समस्तियावहाय प्रेस मुसाहारि सारखौहाय बिपुल भटआवहाय देरहाहोनानै जोङो मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों जोङो सरकार फैयोब्ला जिहेतु जोंनि प्रेस मुसाहारि सारा जिबायदि जिहेतु जों सरकाराव गैयामोन थेवब्लाबो सारा जिबानखिनि खामानि मावबोगासिनो दङ जोङो आसा खालामो निस्सय सारा जोंनि थाखाय गामि ओनसोल जेसेबांखि उन्नति खालामनो गोनां जि बोसोरबायावहाय जि थाबथानानै थाबाय जिमानखिनि उन्नति खालामनांगौमोन खिन्थु खालामनो हायासै UPPL सरकारा नाथाय जोंनि प्रेस मुसाहारि सारा बेसांखिनिखौहाय गोबांथार खामानि मावगोन होननानै जोङो आसा खालामो आरो निस्सय सारा आवगायलांगोन आरो मावलांगोन आरो सारा बहुद अभिज्ञता दं मानो होनबा जिहेतु सरकाराव गैया थेवब्लाबो जेब्लायबो बियो जोंनि BPF दोलोआ दुखु सुखु जेब्लायबो थाफाबाय थादों बिनिखायनो जों आसा खालामो निस्सय सरकार फैयोबा सारा जोंखौहाय गोबांथार बिथोनावनो आवगायहोलांगोन आरो जोंनि महिला हिसाबै जोंनि महिलाफोरखौबो गोबांथार जोंखौ आवगायहोलांगोन होननानै जोङो आसा खालामो सासे MCLA जानानै बियो जिहेतु जोंनि BPF दोलोनिफ्राय आरो जोंनि जिहेतु गासै सुबुंनिफ्राय बियो भट मोननानै बियो देरहालांबाय जेथिया जोंनि थाखाय बियो जिमानखिनि गामि गांखन ओनसोल जेसेबांनाखि जोंनि जि आसाफोर दङ बेखौ निस्सय फुरा खालामनानै होगोन आरो गावनि सार्थखौ लायालासिनो सुबुंनि सार्थनि थाखाय आवगायलांनानै खामानि मावगोन होननानै जोङो आसा खालामो आं बेखौनो बुङो बिथांनि नेक्स्ट टाइम एबार नैथिबार टिकेट मोननायाव जों जोबोद गोजोनदों मानोना बिथाङा थांनाय बारावबो गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो देरहानानै आरो सरकार दानो हायाखैबाबो सरकार गैयाबाबो बिथाङा समाजनि मोजां खामानि मावबोदों आरो समाजाबो बेखौ जोबोद मोजां मोनो बिनि थाखायनो दा बे खेबावबो बिथांखौ समाजा बयबो बजबनानै लादों आरो बिथाङा एबारबो बे इलेक्सनाव देरहानाया खाथां बिथाङा पाब्लिकफोरजों लेनदेना जोबोद मोजां सरकार गैयाबाबो इसिबां रांखावरि गैयाबाबो बिथाङा जोबोद जि हायो बेजोंनो बिथाङा सोरबा दुखु सुखुआव लेंहरबानो खारलाङो सम मथे बिथाङा खारलाङो आरो जेसां हरबाबो बिथाङा थांनानै लोगो हमहैयो आरो मोगा मोगि जाहैयो जि न'खराव दुखु जादों बा दुखु सुखु बा हाबा हुखा बायदिसिना अनेक मोगा मोगि जानाय बेफोराव बिथाङा नुजाथिहैनानै हेफाजाब होयो जों बेफोरखौ नुगासिनो आरो रायजो राजाफोराबो बिनि थाखायनो बिथांखौ मोजां मोनो बिनिखायनो आं बुंनो सानो जोंनि 37 नं धनस्री समस्तिनि प्रेस मुसाहारि बायदि जोंनि BTAD ओनसोलाव बेबायदि BTR ओनसोलाव बेबायदि MCLA बयबो MCLA बेबायदि गोसोनि जायोब्ला थारैनो जों जोंनि बे BTR ओनसोलखौ गोबां जौगानायाव जों लाबोनो हागोन आरो जौगाथाया जागोन जों बयखौबो खावलायदों जोंनि प्रेस मुसाहारिनो भट होनो थाखाय आरो जों खावलायनायजों लोगोसे रायजो राजायाबो गाव गावनो आवगायनानै फैदों आरो बेबायदिनो जोंनि धनस्री समस्तिनि जिथुनाखि बिजाथि प्रेस मुसाहारि बिथाङा देरहानाया खाथां